हाय फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बावखुंग्रि थांगासिनोमोन आरोना ओमफ्राय लामानिफ्रायनो नोगोद मानसिखा माने थांलाय फैलाय गारियानो एरायलायनोनो हाया आरो ओरैबायदि मानसि लामानिफ्रायनो बिसिबां हाजोखौनो मोनहैनो नागिराखैमोन आरो बे समाव बिनिफ्रायनो ओरैबायदि मानसियानो मानसि माने लामायानो एरायलायनो जायगायानो गोथौखाया आरो ओमफ्राय अखाबो हानाय लामायाबो जाबायदि गाज्रि जादों गारियानो माने खारनोनो हाया थाद'लाय खारलाय स्ल' खारनांगौ आरो ओमफ्राय थाबखौनो मोनहैया होमबाबो थांथारबाय फार्स्ट थांनाय नालाय अखा हाबाबो सिजानानै थांनांबाय एमान नायनो गोसोमोन बावखुंग्रि माबायदि हाजो माबायदि गाखोनो हालायनाय हाजो बिदि साननानै जा नायनो लुगैयोमोन ना आरो आङो ओमफ्रायो थांबाय थांनानै नायहैबाय लामायाथ' नोगोद बाखादोंमोन आरो आङो अखाबो हाबाय लामायाबो गाज्रि हाब्रु जाबाय ओमफ्राय ओरै थांनोबो एखेबारे गारियानो एरायलायनो जायगा गैया माबायदि जागोन साननानै थांनो बाबायमोन आरो आं लामानिफ्रायनो ओमफ्राय जेब्ला आं हाजो मोनहैबायना अब्ला जा इन्टारेस्ट मोनबाय मानसिफोरखौ नुनानै जा इन्टारेस्ट मोनबाय आरो ओमफ्राय सानबाय आरो आङो बिदि इन्टारेस्ट होनानै मोनथिबा आङो बे दालां नामखौ मा होनोमोनथाय बावबाय आङो ओमफ्रायो दालाङा जा गोलाव बिनिफ्रायनो हाजोखौ नुहुरो आरोना भिउखौ जा मोजां नुयो ओमफ्राय अखा हादोंमोन ना बारा ख्रा रोखा नुहुरासै सोरबा मिथिबा खोन्थाहरदे बे दालांनि नामखौ मा होनो लामायानो लामा नोगोद गाज्रिखालै बा अखा हाबाय थानायबा दै जालायलायबायमोन आरो थाबायनो बालायनाय थाबायनानै आथिं जाखाबाय बहा हाजो गाखोबावनो हानो आंथ' हाजोखौनो बारा गाखोनो हायासै जों हाजो गाखोनो थांनायसिम गारि दोननानै बेसेबांबा गोजान थाबायनानैसो थांनांदों आरो थाबाय थांबाय थानांबाय बिनि उनावसो हाजो गाखोनो थांबाय ओमफ्राय हाजो गाखोनो थांनानै हाजो गाखोहैबा हाला मोनहैबाय ससे गाखोनायावनो नाइन बावखुंग्रि फेस्टिभेल 2022 भिउखौ जा मोजां नुदोंमोन जों 14 थारिखआव थांदोंमोन आरो नोगोद मानसि जादों बे खालि 12 माबायदि जादोंमोनथाय आंथ' मिन्थिया आं थाङाखैमोन नालाय ओमफ्रायो जों थांनाय खालिबो मानसियानो जा जादों आरो ना लास्टखाय बांसिन जादों नामाथाय मिन्थिया आरो मोसागासिनोमोन ओइयावहाय ओमफ्रायो जों खाथियाव थानानै मोजाङै नायनाय जायासै हाजो बेखौ नायबाथाय हाजो गाखोहैनो मोननाय नङा होननानै बारा गोबाव नायनाय जायासै आरो जा मानसि नैबे मेहेरवारि ना मा होनोमोनथाय ओमफ्राय आङो मोजाङै नुवासै आरो बे खर'आव आर'नाइ खालायनाय आरो ओमफ्राय मानसिफ्रासो बुंदों आरो आदा मेहेर होननानै ओमफ्राय आं खाथियाव बारा लोगो मोनासै बेहा मालाय इमान गोसा थाबायलांदोंमोन ना ओंखायनो थाबायनायजों मानसि भिरजों मबाइल हमनायानो बारा थिग जायासै मावदों आरो बिरादनो ओंखायनो मोजाङै नुवासै खोमा
बेबायदि मानसि जायो होननानै आं सानाखैमोन आरो इमान जे मानसि जादोंमोन दा आं फार्स्ट टाइम थांनाय नालाय ओंखायनो नेक्स्ट याराव आरो थांनो नाजानोसै आङो हाजोखौबो फुरायै गाखोजोबनो हायासै अखाजों हाया जायगायाबो रिमोनला जाजोब्बायना हायाबो ओमफ्रायो आरो इमान सिगाङावबो थाबायखाबाय ओमफ्राय मेंनानै माने गोजौसिम गाखोहैनोनो हायासै ओमफ्राय नेक्स्ट याराव नाजानोसै गाखोजोबनो गाखोनाय समावलाय एसे हायो जेनथेन गाखोनो ओमफ्राय ओंखारनायावनो जा दिगदार आरोना माबा अखा हानानै हाया जे रिमोनला जादोंना बिनि थाखायनो गाज्लिन जानो गिनांगौना ओंखायनो ओंखारनायाव एसे जारलासिन जायो आरो बोरैबा खुग्लुबबोनांगौबा मोखां गन्थं दाब्ले जाजोबगोन बावखुंग्रि हाजो गाखोबानो मा सानदों मा मिजिं लाना गाखोदों मा थांखि दं गासिबो जाफुंजोबोनो आंथ' मिथिया मानसिफोरनि होननायखौसो खोनादों आरो आङो नंगौना नङाथाय सोरबा मिथियोबा खोन्थाहरलाय कमेन्टआव मालाय सेंग्रा सिख्ला जरा जरा गाखोबा खम इन्टारेस्ट जायो बि आंथ' मिथिला आंथ' हारसिंसो गाखोदों नालाय नै बेयाव दालां दंलायो आरोखि दंफां बायनाय दंमोन बेयावहाय ओमफ्राय एसे गोथौ हाखर दंमोन नालाय बेयाव दंफां होना होदों मानसिफोरखौ नाहरबा जा एम्फौ फिसाफोर बायदि नुहुरलायो रोमै रोमैनो माबायदि मानसि जायोबा बिदि मानसि जायो होननानै आं सानथाराखैमोन थाबायनानै मबाइल हमबायना केमेरा खेबबायना ओमफ्रायो बेखायनो एसे मावदों आरोखि बोथोरा एसे दोमैलुलु अखा हाहांहां सान्दुं गैयामोन आरो थेवबो गाखोलाय ओंखारलाय नोगोद गरमलै आयु गरमानो माने लाजाखाया आरो गोलोमदै बोहैलायनाय गरम गाखोनायावनो बोथोरानो दसेनो अखा हाहां दसेनो हाजो गोजौसिम गाखोलांबा मन्दिर दं ना मामोननो जों नुहैयासै बिसिबां थांनायानो जायासै आरो गाहायनि मोनसेखौल' एसे नुनाय जाबाय भगवान बोराय बुरि उन्दै उन्दैफोरबो जा थाङो गाखोयो आंसो बारा गाखोनो हायाखै मालाय आखाइ हमलायनानै जरा जरा बयजों गारबायानो आंहासो गैया
बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसोआव बेनि खोथा गानबो खननो रोङा आङो ओरैनोसो होनलाबायदों गाराङाबो मैसोनिसो आंना ओंखारनायाव एसे खस्थ'सिन जामारो गाखोनायाव जेनथेन गाखोलांनो हायो ओमफ्राय ओंखारनायावहाय जा खुग्लुबजानो गिनांगौना ओमफ्राय ओंखायनो एसे खस्थ'सिनबो मोनदों आङो ओंखारनायाव गोजौनिफ्राय गाहायथिं जा रोमै रोमै एम्फौ फिसा एम्फौफोरबायदि नुलायो नेक्स्ट इयारावहाय हाजो गोजौ गाखोनो थांखि लानानै थांखागोन आङो गारनायाव गैया जेब्ला आं हाजो गाखोहैजेनदोंना नोगोद इन्टारेस्ट मोनदों